47 आमबासा विधानसभा आचुक थाइनि बिसिंग खबजाक आमबासा बुखास्तेनि बागमारानि शेतनग आचुक लायै तिनि तिप्रामथा बदलनो 47 आमबासा आचुक थायो बाहायकै राग रुई तन्नानि हायकेबा ग्राक खायनो नाहारमुंबाय तिनि बागमारा बागमारानि शेतनग आचुक लायै 47 आमबासानि तिप्रामथानि ब्लक कमिटिनि आदंरक कायसा नांकुकमानि ककचाबलायमुंगो आचुक लायखा 47 आमबासा तिप्रामथानि एमएलए चित्तरंजन देबबर्मानि मानजाक बुंबाय अबनि लगी तिनिबो लालछरी पंचायत रकबो बेरायै हायाकेबा बिजित रखलायै नायखाहैनाय जों कक्टमानि बिसिंतै साइमांका 47 आमबासा तिप्रामथानि एमएलए चित्तरंजन देबबर्मा तिनि बागमारानि ओ लामप्राबो हायाकेबा बागमारानि ओ चौमनिबो आचुक लायै तिप्रामथानि कायसा ओ ककचाबलाय उंमानि पान्दावो फाइ मानजाक फैबेका दलाई जुनाल चेयारमैन प्रेमलाल मलसम साब जुनाल चेयारमैन हायाकेबा 47 आमबासा तिप्रामथानि ब्लकनि आचुक फां कुसाराय रियां आचुक फां याकचु राजु चंदरिया आकन संनो खबुई 47 आमबासानि YTF नि आचुक फां सत्यदेव बर्मा आकन सं गोबांमा कक सालायगा आं खाख्लायनानै ताबो दरक दरजो आकारे शिक्षा नायसिंदि किछु दं थांनाय आबोचिनि बसगामा एमएलए संगठन जुदि राया हांकाय नों बरनि चेयारमैन दिख्लायनाय निनि संगठन राया हांकाय बरनि एमएलए फायनाय निनि संगठन जुदि राया हांकाय बरनि सब जुनाल चेयारमैन फायनाय निनि संगठन जुदि राया हांकाय बरनि जुनाल चेयारमैन फायनाय आबो किन्तु पुइला जिनि संगठन टाइट खायना माने बागै जों बसगामा मासेनाय और गोबां मा